आरमाथ थुनायखौ लानानैब्लाबो नै बिथांजों आं मोसानो होननानै आखायाव लानोसै उननि हाबाफारियाव माबा मोनसे सम मोनोब्लाथाय आं फेस्ला रादाब लिरदों फेस्ला खन्थाइ लिरदों खन्थाइ मोननै आरो फेस्ला रादाब मोनसे बेखौ आङो जुदि नोंथांमोना जुदि खावलायो अब्लाथाय फरायनानै होगोन नोंथांमोना एसे दान्दिसे सम दा नै आं मोसानो थाखाय आखायाव लाबाय गोजोन्थों। Apa gumbaw na jabon, apa gumbaw, apa itu sekolah mana? Kasih gumbaw apa ada jabon? Ese dia gulung kolam. Ha ha ha!